हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ दायो गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों टिचार जागोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेनो जाबाय लोगोफोर साख्रिया टिचार गासै भेकेन्सिया दङ 2272 आरो एप्लाइ अनलाइन जागोन दा अल आसाम केन्डिडेट बेयाव एप्लाइ खालामनो हायो आरो बेनो जाबाय डिपार्टमेन्टआ डाइरेक्टरेट अफ हायार सेकेन्डारि इडुकेसन आसाम दा नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो लोगोसे बर' मिडियामनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे गोबां मिडियाम दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा एप्लाइ खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो एप्लाइआ माब्लासिम सोलिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदाननि फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि नोंथांमोना टेटनि बागै आपडेट मोनबाय थागोन थ' बेखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदाननि फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाखादो आरो लोगोसे गोबां टेट फैगासिनो दङ नोंथांमोना नैबे सेप्तेम्बरावनो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एग्जामा अक्ट'बराव जागोन थ' लोगोफोर जों थांसै दायो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो मोनसे अफिसियेल मोनसे सर्ट नटिफिकेसन नायग्रोनोसै फुल डिटेल्स फैथ'वाखै नोंथांमोना बेखौनो नायग्रोदो आरो बेनिफ्राय नोंथांमोना गोबां नलेज मिथिनो मोनगोन स' बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव थ' दायो आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना बेयाव फैनांगोन डिसक्रिपसनाव लिंकआ दङ आरो बेयावनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जेब्ला डेटआ जागोन एप्लाइआ दा बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम दा नोंथांमोना बे डिपार्टमेन्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो पार्सेन्ट आरो डिप्ल'मा मा नांगौ थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन स' बिदिब्ला जों थांसै दायो मोनसे अफिसियेल मोनसे सर्ट नटिफिकेसन नायग्रोनोसै बेनिफ्राय फुल डिटेल्स फैयोबा नोंथांमोना गासैखौबो पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन आङो आपल'ड खालामगोन दा नैबे जाबाय लोगोफोर मोनसे सर्ट नटिफिकेसन दा बिनि एप्लाइआ लोगोफोर जाथ'वाखै एप्लाइआ जागोनसो दा एप्लाइआ लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो आं लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनो हागोन थ' बे एप्लाइआ लोगोफोर आं नोंथांमोना डेटखौ होगासिनो दङ थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम दा लोगोफोर एप्लाइआ सेप्तेम्बरावनो जागोन सेप्तेम्बर 25निफ्राय जागोन आरो लास्ट डेटआ अक्ट'बरसिम थागोन अक्ट'बरनि 10सिम थागोन सरि अक्ट'बरनि 20सिम थागोन नोंथांमोना अक्ट'बर 20सिम एप्लाइ खालामनो हागोन सेप्तेम्बर 25निफ्राय लानानै अक्ट'बर 20सिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों मोनसे सर्ट नटिफिकेसन थ' नोंथांमोना बेयाव गासिबो डिटेल्सखौ मोननाय नङा बेनिफ्राय बैसोआ 21 इयार्सनिफ्राय 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो जोंनि एसटिफ्रा दा बे बैसो होनाय दंखायो 21 इयार्स जाथारनांगोन बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन दा जों बेयाव नायदों माखासे डिपार्टमेन्ट दङ साबजेक्ट दङ आरो बेनो जाबाय जाय नोंथांमोना सेकेन्डारि इडुकेसन लेभेलाव टेट एबा नोंथांमोना पास जादोंमोन क्वालिफाइड थ' नोंथांमोननि थाखायसो बियो आरो बे पस्टआ बर' मिडियामनि थाखाय सासेल' दङ नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों थ' सासेल' पस्ट दङ आरो भेकेन्सिया बर' मिडियामनि थाखाय बेनिफ्राय गोबां दङ बेयाव बायदिसिना इंलिश दङ इडुकेसन दङ इक'नमिक्स दङ थ' नोंथांमोना बेफोरबायदि डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनो हागोन थ' बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव मिथिखायो जे नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनोबा बिए थाखानांगोन बिए थासे थानानै नोंथांमोना सेकेन्डारि इडुकेसन टेटनि पास क्वालिफाइड जानांगोन आरो एसटिफ्रा 55% थानाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना रेगुलार टिचाराव एप्लाइ खालामनो हागोन थ' लोगोफोर बे जाबाय टेट क्वालिफाइनि थाखायसो जायफ्रा सेकेन्डारि इडुकेसन लेभेलाव टेट एग्जाम होदोंमोन नोंथांमोना 55% लादों जुदि एसटिफ्रा अब्ला बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हायो जेब्ला अफिसियेल फुल डिटेल्स फैगोन आं नोंथांमोननो गासैबो आपडेटखौ होफिनगोन बे मोनसे सर्ट नटिफिकेसन नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों पस्टआ जोबोर खम जोंनि बर' मिडियामाव नायदोनै सासेल' दङ लोगोफोर थ' बर' मिडियामनि थाखाय सासेल' दङ आरो डिपार्टमेन्टआ थ' बेनिफ्राय गोबां दङ जेरै एसामिस बेंगलि थ' आरबिक दङ एसामिस बेंकिं दङ बेंगलि दङ थ' गोबां दङ आरो इंलिश इडुकेसन इक'नमिक्स हिन्दी हिस्ट्रि थ' गोबां दङ हम साइन्स थ' नोंथांमोना बेफोरबायदि साबजेक्ट लाइ साबजेक्ट नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो थ' लोगोफोर बेनोसैमोन बेनो जाबाय DSE बा डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसननि आरो जेब्ला DEEनि टेट फैगोन अब्ला आं नोंथांमोना आपडेटखौ होगोन बेनिखायनो चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै लानो